थ' बर'ना जाहैबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनि साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम आबै आबौमोन आमाय आनैमोनसिम। ओमफ्रायहाय थ' आं दा माने मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों आरो दा बे भिडिअआनो जाहैबाय माने जोंनि न' खाथिनि जोंजों नांजाबखानाय बा नालिजारखोनि बिदा आगोमा बिदा माने दाखालि थांनाय माबायावहाय एक्सिडेन्ट जानानै बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो दासान्दि। ओमफ्राय आं दा देखायगोन नोंथांमोननो माने आखाइ आथिं गासिबो बायजोबनानै दं आरो दायो सोलिनोथ' बिराद प्रब्लेम बिसिनि न'खराहाय। ओंखायनो आंनि बुंनो नागिरनाया बेनो, रायजो राजाफोरनिसिम आं थाइसे थाइनै जा हायो मदद बिदिनो आङो माबादों आरो खावलायहरदों आरो। ओमफ्रायहाय अननानै जाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा थाइसेबो थाइनैबाबो हरगोन होननानै आं आसा थाबाय। आं बिसिनि एकाउन्ट नाम्बार स्केनारफोरखौ आं गासिबो होनो हाजोबगोन बेवहाय स्क्रिनावहाय। दा जाय जाय अनसुंथाइ हरनो गोसो बे थाइसे थाइनै हरबानो जाबाय आरो आं देखायनो नोंथांमोननो मानसिखौ। औ दा नोंथांमोना माने बेमारिनि अबस्थाखौ एसे नायबानो जाबाय आरो ना। बे माबाया खमला एसे लासै लासै बोखारना होलाय। थ' दा नै माने बेमारिनि अबस्थाया बिराद गाज्रि हालोदाव दं आरो ना रायजोफोर। माने दा लहायावनो माबा आथिङावहाय माने बे बायदोंना नैबे बायदों एकदमबारे, ओंखायनो लहासो सोनानै दोननांबाय, उफाय गैया। ओमफ्रायहाय नैबे गावजोबदों जेनेबा मोननैबो हान्थु गिला मोननै गावदों। ओमफ्रायहाय नैबे आखाया नैबे बायदों नामा मोनसे बायदों। दा बिराद अबस्थाया गाज्रि आरो ना रायजोफोर। ओंखायनो जाय जाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा बा आदा बाजैमोन आमाय आनैमोन अननानै जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो अनसुंथाइ हरगोन होननानै आङो आसा खालामो आरो। दा नोंथांमोनहा मिथिखाबाय नैबे बिनि बिदा असे माबानि नालि जारखानि बिदा असे जाहैबाय। ओमफ्राय दा अबस्था दाखालि एक्सिडेन्ट जानानै बिराद गाज्रि जादों आरो। दा नोंथांमोनहा नुखाबाय एकदमबारे आथिङावनो लहासो सोनानै दोनजोबनाय। दा सोलिनो ना थाबायनो हायो ना सिखारनो हायो बिराद जारला। दा नैबे मोननै गावदोंनो, ओमफ्राय नैबे बायदों। दाथ' नै लहा सोनानै दोननांबाय, उफाय गैया। ओमफ्रायहाय नैबे आखाइनि नैबे एंगेला माने बायदों आरो बिनिहाय। दा नोंथांमोनहा अबस्थाखौ नुखाबाय, दा बिराद गाज्रि अबस्थायाव जानानै दङ। दा सोलिनो बिराद प्रब्लेम आरो ना। ओंखायनो जाय जाय हा आरो हस्पिटाल लांफिनबावनांगौ। आच्चा आरो हस्पिटालावबो लांफिनबावनांगौ जाहैबाय। ओमफ्राय दा सोलिनो बिराद प्रब्लेम नालाय, ओंखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो अनसुंथाइ हरगोन होननानै आं आसा खालामो आरो बेखौनो।